खुलुमबाय। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय। लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना बिटिआर गोरोबथानि हेंथायै पिआइएल केस होनाय जादोंमोन आरो बे केसफोरा दासिमबो सोलिगासिनो दङ। बेखेवखि प्रमद बर' आरो उरखावगोरा नार्जारिमोन बायदिया ओरैनो हगारगोन ना? बाथ्राखौ बुंथिनानै होदों हाग्रामा महिलारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला जों बयबो खौरांगिरिनि गेजेरजों मिथिनो मोन्दों, आथिखालाव फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा, गुबैयै बिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैबो राजखान्थि दोलोफोरा जयनिं हाबाफारिखौ गावबा गाव लागासिनो दं होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थादों। बेबायदिनो मैयाबो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारियाव बिपिएफ लाइमोन दैदेनगिरिफोरनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांदों, जेराव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङाबो बाहागो लाहैदोंमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव गोबांथार बाथ्रा बुंथिनानै होदों, जेराव खौरांगिरिफोरा सोंनाय बायदियैनो खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म मोन बायदिया दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गावबुरानि पस्ट लानो थांदों आरो खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोननि राजखान्थियारि थासारिया बेयावनो जोब्बाय होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो इउपिपिएल अदेबानि बिटिआर सरकारनि आरो बिटिआर गोरोबथानि हेंथायै कर्टआव पिआइएल केस होनायफ्राथ' खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनहानोमोन। बेबायदियाव जुदि खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनहा इउपिपिएलआव थाङोमालाय उरखावगोरा ब्रह्म प्रमद बर' बिथांमोन बायदियाखि खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म मोन बायदिखौखि नागारगोन ना? दायो बिथांमोननि केसआबो सोलिगासिनो दङ, अब्ला माब्रैहाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव बिथांमोनहा जयनिं आरो हाबनानै खामानि मावहैगोन होनना बिथाङा गोख्रों गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों। जयनिं आरो जयनिं जेरावबो राजखान्थि दोलोफोराव गुबुन मोनसे राजखान्थि दोलोनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरा गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव, बबेबा मोनसे राजखान्थिनि दोलोआ गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव जयनिं जालायनायफोरखौ आथिखालाव जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार नुनो मोनगासिनो दङ। नंगौ, बेबायदिनो आथिखालाव बिटिआर सरकारखौ दैदेनबाय थानाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो जयनिं हाबाफारिफोरखौ दायो मैखोमै लाबाय थानायखौ नुनो मोनदों। लोगोसेनो मिथिबावनाय बायदिब्ला आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव मिरुनि गोबांथार दैदेनगिरि अदेबानि हाग्रामा महिलारीजों आगदा आखाइ खामानि मावबोबाय थानाय आरो सोमावसारनायाव बाहागो लाबोबाय थानाय खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म बिथांमोननि अनगायैबो आरोबाव दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव बिपिएफनिनो सासे मैखोम दैदेनगिरि अदेबानि मोनसे समनि बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय एमएलए देरहानो हानाय हितेश बसुमतारी बिथाङाबो मैया इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय होनना जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। लोगोसेनो हितेश बसुमतारी बिथांजों गोबांथार दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोन फारियै 400निबो बांसिन सोद्रोमाफोरा जयनिं जादों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों बयबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बेबायदि जयनिं हाबाफारिया जाबाय थादों होनना जों बयबो मिथिनो हायो। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो दायो बिटिसि ओनसोलखौ जौगाखांहोनांगौखौ नोजोर बोनानै बिपिएफ राजखान्थि दोलोनि मिरुनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव अदेबानि ओनसोलाव मोनसेल' ओनसोलारि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनांगौखौ नोजोर बोनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों आरो गाव गावनि बिबुंथिफोरनि गेजेरजों बाथ्राफोरखौ बुंथिगासिनो दङ। बेबायदिनो मैयाबो हितेश बसुमतारीया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, इउपिपिएलनि नेहाथारि राजु कुमार नार्जारी आरो गोबांथार इएम दैदेनगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों जों बयबो नुनो मोननाय जादों।
फैबाय थानाय 2025 मायथाइयाव BTC-आव BPF आरो GSP लोगो नांनानै राजखान्थि अदेबानि बिसायख'थि गेलेनायनि माखासे रायलायनायफोरा सोलिगासिनो दङ। नंगौ बाथ्राखौ बुंथिनानै होदों GSP-नि दैदेनगिरि अदेबानि आफादगिरि नब कुमार सरणीया बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो क'क्राझार लकसभा बियाबाव MP जाबोबाय थानाय नब कुमार सरणीया दायो खौरांगिरिफोरनि सिगाङाव मैया नुजाथिनायखौ नुनो मोनदों। गोबाव समनि गेजेराव नुजानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव गोबांथार बाथ्रा बुंथिदों, जेराव फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थियाव थारैनो नब कुमार सरणीया बिथाङा GSP दोलोखौ BPF राजखान्थि दोलोजों लोगोसेयैनो गेलेगोन होनना बुंथिदों आरो जुदि BPF आरो GSP जयैनो लोगो नांनानै गेलेयोब्ला 25 निफ्राय 35 मासिखौ थारैनो जोंनो देरहानो हागोन आरो हाग्रामा महिलारिखौ फिन BTC-नि चिफ बानायफिननो हागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो UPPL राजखान्थि दोलोजों मोनसे समाव लोगो नांनानै BTR सरकारखौ गायसननो हादोंमोन, नाथाय दायो BTR सरकारा माखासे खोथा होनायफोरखौ मावफुंनो हायैयाव जेरैबायदि जोङो सानदोंमोन बेबायदि साननाया जाफुङैयाव जोङो दायो BPF राजखान्थि दोलोजों लोगो जानो गोनां जासिगोन आरो फैबाय थानाय समाव प्रमद बर'नि अनगायै हाग्रामा महिलारि बिथांखौ चिफ खालामनाय जासिगोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिदों। BPF राजखान्थि दोलोआव रावनिबो जेबो खोथा बाथ्राफ्रा सोलिया, CWC मिटिं गैया आरो मिरुआव जेबो सावरायलायनाय गैया। हाग्रामा महिलारिया हारसिङैनो थांखि लायो आरो हारसिङैनो गासिबो खामानिखौ मावफुंजोबो। दायो हाग्रामा महिलारिनि BPF राजखान्थि दोलोआ जोबनाय फारसे आवगायबाय आरो बेखौ रावबो अनसायलिया। हाग्रामा महिलारिया दायो सासे जकार आरो जकार बायदि बिथाङा जेब्लाबो खोथा बाथ्रा बुङो। बाथ्राखौ बुंथिनानै होदों। मैयासो UPPL राजखान्थि दोलोआव BPF राजखान्थि दोलोनिफ्राय ओंखारलांनानै जइनिं जाहैनाय हितेश बसुमतारी मोनसे समनि MLA बिथाङा। मख'नो गोनांदि BPF राजखान्थि दोलोखौ दायो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो दुखु मोननाय बायदिनो मैयाबो हितेश बसुमतारी बिथाङा गोबाव समनि सिगांनो BPF राजखान्थि दोलोनिफ्राय ओंखारनायनि उनाव जइनिं जाहैदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिदों आरो खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा जइनिं जाखांनायनि उनाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा सासे जकार आरो जकार बायदि बियो जेब्लाबो बाथ्रा बुङो। हाग्रामा महिलारिनि BPF राजखान्थि दोलोआ दायो जोबनायनि लामायाव। हाग्रामा महिलारिजों जोङो सिगांनिफ्रायनो खामानि मावबोदों, नाथाय हाग्रामा महिलारिया रावनिबो खोथा बाथ्राफोरखौ लाया आरो हाग्रामा महिलारिया गावनि गोसो बायदियैनो गासैबो खामानिखौ मावो। दायो BPF राजखान्थि दोलोआ जोबनाय फारसे। हाग्रामा महिलारिया दायो मोनसे कम्पानि अदेबानि BPF राजखान्थि दोलोआ दायो मोनसे कम्पानि बायदि सोलिगासिनो दं होननानै बिथाङा गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होदों।